전문박나리 산업 태국거리 UPPL हानजानिफ्राय जोङो 15टा समस्तियाव गुबुन गुबुन हाबाफारि सोलिगासिनो दङ बहाबा आथिंजों हानजा सुरनाय कार रेलि जाखांबाय आरो दिनै जोङो उदालगुरियाव पार्टिकुलारलि उदालगुरि समस्तियाव जोंनि मोनथाम BTC समस्ति बिनि गासैबो जोंनि वार्कारफ्रा लोगो नांनानै मोनसे एवारनेस रेलि लादों फैबाय थानाय बिसायख'थिखौ लानानै आरो बेवहाय पिस आरो हारमोनि लोगोसे एवारनेस बेखौ लानानै बे रेलिखौ लानाय जादों उदालगुरि समस्तिनि गोबां हारि माहारिनि दैदेनगिरि रायजो राजाफ्रा थांनाय मास मोनसे मोननैयाव आंखौ गोबाङानो लोगो हमहैदों आरो रायलायदों जे थांनाय समाव MLA खौ UPPL हानजाया देरहादोंमोन 2020आव MCLA खौ UPPL हानजाया देरहादोंमोन आरो बे 5 बोसोराव गामि खना खनला गोबां लामा सामा बायदिसिना जौगानाय जादों बेवहाय बे जौगानायफोरखौ मोननानै रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनदों थांनाय 17 बोसोराव माखासे बेवहाय माइगाब जुजाय माखासे थासारि बिथांमोना नुदोंमोन नाथाय UPPL आव गोजोन गायसननायानो होन खौसेथि लाबोनायानो होन गुबुन गुबुन हारि धोरोमनि रायजो राजाफोरखौ अनसायनाय आरो बिसिनि हाबा मावनायानो होन गासैबो मोजाङैनो मावफुंजादों आरो बेखौ नोजोर होनानै रायजो राजाफ्रा बुंदों जे उदालगुरि समस्तिखौ एबारबो देरहागोन दा नंखायनो दिनै बे बाइक रेलिनि गेजेरजों जोङो समस्तियाव मोनसे एवारनेस लाबोनो नाजादों।